हाबाखौ मानो थाब जानो नाङा हाबाखौ मानो थाब जानो नाङा आं दिनै बुंगोन दा आं वार्निं होयो आरोखि ना बे गिबियावनो थिफ्ला थिफ्लि गरम बाराफोर 16 बोसोर 17 बोसोरनि हाबा जानायफोर दंबा बे भिडिअखौ नायागारा ओंखारलांनो हागोन आरोखि ना कोई पूछे मेरे दिल से कैसे ये जहर पिया दा बे गथ' उन्दै उन्दैफोर हाबा जायोना 15 बोसोर गाहामनि 16 बोसोर गाहामनि 17 बोसोरनि उन्दै उन्दैफोर हाबा जायोना बिसोर जाहैबाय गरम बारा बिसोर जाहैबाय गुलु गुलु बानायना हमजानानै हाबा होजानाय बिदिबो थायो मेरला मिथिबायना राजस्थान बिदिसो गुलु गुलु मिथिखाबायना बिदियाव हमजानायसो ओमफ्राय हाबा होजालाबायनाय गामियाव कोई पूछे मेरे दिल से कैसे ये जहर पिया है मरना समझ रहे हो ना ओंखायनो आं दा बुङो आरोखि ना बे आंनि जेनेबा जों बायदि दा बिदिनो 19 बोसोर 20 बोसोर बिदिनो जेनेबा जों दा देरफुनायफ्रा हाबाखौ थाब दा जा मिथिबायना हाबा जानाय माने जेलाव थानाय मिथिबायना जेल बायदियाव थानायसो जायो हाबा जानाय माने ओंखायनो हाबा दा जा इन्जय लागोर मिथिबायना इन्जय लागोर हाबाखौ थाब दा जा मिथिबायना लोगोफोर दा इन्जय लागोर इन्जय जों दा जाहैबाय लामानि सैमा देसि मिथिबायना जों दा लामानि सैमा देसि जेराव मोनो थांनो हायो जों बेरायनो हायो जा लों सिन्था गैया मिथिबायना ओमफ्राय हाबा जानाय मानि न'नि सैमा बेलाथि मिथिबायना बे खानानै दोनजाग्रा मिथिबाय न'नि सैमा बेलाथिसो हाबा जानाय मानि ओंखायनो हाबाखौ थाब दाजा हाबाखौ आं दाजा होनाखै जा खिन्थु बिदिनो एसे जेनेबा 28 बोसोर 30 बोसोरफोर जाबा जारखिना हौवाफ्रा ओमफ्राय हिनजावफ्रा बिदिनो 24 25 खिन्थु थाब दाजा मिथिबायना न'नि सैमा बेलाथिसो हाबा जानाय मानि जों दा गोसो बायदि इन्जय खालामनो हायो मिथिबायना ओमफ्राय जै हाबा जाबाय होनबाथाय जोंनाव बिदि इन्जय थाला मिथिबायना ओंखायनो दाजा आरोखि ना बेनो माने नोंसोर आंनि जेनेबा साबसक्राइबार माने भिउवार्स जेनेबा माने जों बयबो जों सेम ओंखायनो माने जों एसे मोनथिलायनांगौ आरोखि ना बिदिखौ ओंखायनो थाब दाजा हाबाखौ जेनेबा जों दाबो बिमा बिफानि सायाव जों दाबो मोनजायो नङा होनबा दाबो जों जेनेबा बिदि लेबारफोर मावनो हायाखै नाथाय नों हाबा जानाय माने नों जेनेबा नों हाबा जाबाय दे हिनजाव लाबाय नों बिनि दख'नाखौ अबेजों माजों बायनानै होनो बिनि बे लिपस्टिक बे मोखां फुनग्रा माबा माबि बिदिखौ नों अबेजों बायनानै होनो नों खामानियावबो उफाय गैया नोंनि बिमा बिफायाबोथ' नोंनि बिसिनो बायनानै होनो हायाना एफाबां नों बे फाग्ला टट' ड्राइभार थेला नारलाबायसै आरोखि ना नों हिनजाव लालाबायनानै थाब ओंखायनो दाला लासाव ला मिथिबायना सालु जानांगौ आजिखालिनि जुगाव सालु मिथिबाय उनावसो गाब्र'यो मिथिबायना बे जाय गरम आराफोर हाबा जालाबायना थाब थाब बिसोर उनावसो गाब्र'यो माजों जाहोनो नङा होमबा खामानि गैया माने गैया दर्द है सौ राहतें आरोबाव नैबे मोनसे इम्पर्टेन्ट निउस महरखौ नायनानै माब्लाबाबो दा गोसो मिथिबायना महरा नोंखौ जाहोआ सोरबा गन्थं नाब्ले गन्थं लावजें खावलाय फिसा गुस्थि एसे थरलि एसे बोरैबा नायनो साइज बिदिखौ नायनानै दा गोसो मिथिबाय महरा नोंखौ जाहोआ जेरै थाइजौ गोमोना बिराद नायनो साइज जाया ओमफ्राय जेब्ला हाख्लाबनानै नायो लेबो सिङाव गेसाव दा माखासे महर गोसाराबो बिदिनो आरोखि ना बिनि सायावल' खामानि गैया दा ओंखायनो टेलेन्टखौ नाय गोसोखौ नाय मिथिबायना आंनि अनजालि लोगोफोर दा आं बुंनो साननाया बेनोमोन आरोखि ना माने हाबाखौ थाब दाजा इन्जय लागोन नङाबा टट' सालायनांगोन मिथिबायना थेला नारनांगोन ओंखायनो उनाव जा थाखा खामायनो रोंबा साबस्क्राइब शेयार खालाम लोगोफोर आरो हाबाखौ माब्लाबाबो थाब दाजाखा